खुलुमबाय, आं उदांस्रि मोसाहारि। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 7 आगस्ट 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेशनेल हेन्डलुम डे महरै फालिनाय जायो। थांनाय 2015 मायथाइयाव मिरुआ बोसोरफ्रोमबो 7 आगस्टखौ हायुङारि हेन्डलुम सान महरै फालिनो थाखाय बिथोन होदोंमोन। बै समनिफ्रायनो बोसोरफ्रोमबो 7 आगस्टखौ स्वदेशी सोमावसारनायनि गोसोखांथि महरै हायुङारि हेन्डलुम सान महरै फालिनाय जायो। बे साना आखाइ इसान सि दाग्रा हारिखौ मान बावनाय आरो हादोरनि समाजारि रांखान्थियारि जौगानायाव सेक्टरनि बिहोमाखौ नोजोर होनाय जायो। लोगोसे 1905 मायथाइयाव ब्रिटिश सोरखारजों बेंगल बोखावनायनि बेरेखायै कलकाता टाउन हलाव दिनैनि सानाव स्वदेशी सोमावसारनाया जागायजेन्दोंमोन आरो बे सोमावसारनायनि थांखियानो नखरारि दिहुननाय बिखान्थिफोरखौ फोथांफिननायमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ हारियालि टेस्ट, national psychiatric technician appreciation day आरो एज केयार इमप्लय डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहेबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहेबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहेबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहेबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 600 309 2706 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।